खन्थाइनि मुं आं सासे सिख्ला खन्थाइखौ लिरदों बिथांनि सोरा रामसियारि। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। आं सासे मानसिसो, जेबो बेसाद नङा आं। गावनि दुखुखौ गावनि गोसोआवनो लाखिनानै दोनो। आं सासे सिख्ला, रावनिबो उन गेजेन नङा। सोर नों आंनि गाननाय जोमनायखौ सोंनो? आंनि जिउआव नोंनि खोथा बायदियै सोलिनो? सोर नों आंनि गासैबो बाथ्रायाव, गासैबो खामानियाव मानो गोरोन्थि होनना बुङो नों? सोरबा सुबुङा दुखु होयोब्ला नों आंखौ मानो दुसियो? आं जेखि खामानि मावा मानो मानसिफोरा आंनि गेजेराव हाबो? सुबुङा मा मावो, सुबुङा मा खालामो, सुबुङा सुबुंनि गिनायखौ दिन्थियो। खोमसि जानायनि उनाव न' सिंनिफ्राय लामायाव दा ओंखार। मानसिफोरा मा सानगोन? वा समाजनि बायदि आंनि जिउआ सोलिनो नांगौ। जेरैबायदि बिसोरो अर्डार होगोन आं बेबायदिनो सोलिनांगोन। सुबुंनि साननाय बायदि आं गावखौ सोलायनो नांगौ। गावनि साननाय बायदियै समाजा आंखौ मेंग्लिहोयो। आंनि फारसे साननाय गैया। माब्ला बुजिगोन बे समाजा? आं सासे निखावरि सिख्ला, सनमान दं, असनमान नङा। आं माब्लाबा बास स्टेन्डआव बासखौ नेनानै थायो। अब्लाबो सुबुङा आंखौ गाज्रि नोजोरजों नायो। बासआव गोबां भिर जायो, आंबो बुजियो। नाथाय आंखौ मानो एसेबां थाब नोजोर होबाय थायो? बेसेबांबा बुरजा सिख्ला थानायनि गेजेराव सासे सेंग्राखौ कुल स्टार्ट बुङो। नाथाय सासे सिख्लाया गोबां सेंग्राफोरनि गेजेराव थायोब्ला मानो खुदै गारो? जानो हागौ गावसोरनि सिन्थानि सायाव जेबो खौराङानो गैया। नाथाय आं बुरबक नङा। आंनि जिउ, आंनि गोसो। समाजनि खोमसि फोथायनायखौ आं मानिनानै सोलिया। नाथाय आं समाजनि मोजां खामानिखौ गनायनानै मोजां मोनगोन। समाजनि गासै सुबुङा गावनि आंगो, आब', आगै, बिनानाव बायदि। नों जेरै नायोब्ला बेबायदिनो आंबो बिसोरखौ सनमान होगोन। नाथाय सोरनिबा गाज्रि नोजोरखौ सोलायहोनो आंहा गोहो दङ। गोजोन्थों, एसेनोसै।